खुलुमबाय दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे रौता बियाबनि BICC आव जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा मोनसे जथाय मावफुं मेल लादों। दा बेनि गेजेरजों जों बेखौनो थांखि लादों दिनै मुलुगनाङै जे गिलु बालु सन्देरनाय जिथु जिउसा बा बेराम बे बेरामनि थाखाय जोंनि बाथौ गौथुमा बायदि बिथिङाव समाजारि बा धोरोमारि जि फोसावनाय जेफोर खामानिफोर बेफोरखौ जों मावफुंनो हायाखै। बे उसिलायै दिनै जों लाइमोन आफादा मोनसे सावरायनायनि गेजेरजों नै दिनैनि बे BICC बे नब्लाङाव जोंनि फरायसाफोरखौ मोनसे बादायलायनाय हाबाफारि जोङो लादों, बादायलायनो थाखाय जों लादों। दा बे बुब्लियाव जोङो जोंनि फरायसाफोरखौ जे बाथौ थान्दै फरायनायनि मोनसे बादायलायनाय हाबाफारिजों लोगोसे बेबायदिनो बाथौनि सोमोन्दै बिथा खालामनानै बा मोनसे आयदानि सायाव मोनसे बिबुंथि लाखिहोनाय बिदि हाबाफारिजों लोगोसे गुबुन गुबुन जों हाबाफारि लादों। दा बेखायनो बे हाबाफारियाव जोङो आसाम नाङै जोंनि माखासे जिल्ला आफादफोरखौ जों खावलायगोन। दा जोंनि फरायसाफोरखौ बेबायदि माखासे बाथौनि जे अनलाइननि गेजेरजों बाथौ बिबुंसाराव अनलाइननि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ जे बाथौ थान्दै फरायनाय बायदि बायदि बिथिङाव बादायलायनायनि थाखाय दा बेखौ दैदेननो थाखाय दिनै मोनसे सामलाय आफाद दाना होनाय जादों। दा बेनि गेजेरजों थाबैनो जोंनि फरायसाफोरा बेबायदि माखासे जों थिखानाय हाबाफारियाव बादायलायनो थाखाय गासै जोंनि लाइमोन फरायसाफोरखौ बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय आं दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद जानानै बयखौबो खावलायनाय थाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा दैमालु दुंहाव नार्जारि। दिनै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादजों लोगोसे उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि मोनसे जथाय मावफुं मेला नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतानि BICC आव खुंफुंजाबाय। दा बेवहाय जथायै सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे थांखियाव फैनो हादों। बे जाहैबाय आथिखालाव सोलिबाय थानाय जि मुलुगनां साग्लोबसार बेराम COVID-19 नि जि गोहोम, बेनि गोहोमाव जिहेतु दुलाराय बाथौ गौथुमनि जि धोरोमारि फोसावनाय हाबाफारिफोर बेफोरखौ जोङो थोंजोङै गुबुन गुबुन मेल मिटिंफोर खुंनानै जोङो खालामनो हायाखै बा थोंजोङै जोङो हाबाफारिफ्राव थांनानै बाहागो लाहैनो हायाखै। दा बेबायदि उसुबिदाया बयनियावबो फैनायलाय दा दिनैनि मेलनि गेजेरजों थांखि लाबाय जे मोनसे सामलाय आफाद दानानै अनलाइननि गेजेरजोंनो जोंनि बाथौसा बिथांमोनखौ मोनसे बादायलायनाय हाबाफारिनि गेजेरजों धोरोमनि फारसे बिथांमोनखौ मुखुब खालामनानै लाखिनाय, बेजों लोगोसे जोंनि बाथौ धोरोमखौ मुलुगाव जेनेबा इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों फोसावनो खाबु जानाय बायदियै बयनिसिमबो धोरोमनि जि दोहौ बेखौ सहैहोनो थाखाय साबजाथाव जागोन बा बानजायनाय जागोन बेखौ सानदांनानै जोङो मोनसे थांखियाव फैबाय। बे जाहैबाय मोनसे बादायलायनायनि हाबाफारि अनलाइननि गेजेरजों। बे बादायलायनायनि हाबाफारिखौ जोङो माखासे सिस्टेमनि गेजेरजों खालामनो सानदों। आं सिस्टेमखौ सुंद'यै बुंनानै होग्रोनो सानबाय। बे सिस्टेमाव गासै 4 राउन्ड थागोन। 4 राउन्डनि गेजेरजों गुबुन गुबुन हाबाफारिखौ सामलायलांगोन। दा बेवहाय 15 निफ्राय 25 बोसोर बैसोनि बादायारिफोरखौ थांखिनानै जोङो बे बादायलायनाय हाबाफारिखौ लादों। दा गिबियाव फार्स्ट राउन्ड एबा बेखौ अडिशन राउन्ड होननानै जोङो बिमुं होदों। बे अडिशन राउन्डआव जोङो दुलाराय बाथौ गौथुमजों फोसावजानाय बाथौ थान्दै जि बिजाब, बे बिजाबनि बबेबा मोनसे आयदाखौ थिनानै जोङो बादायारिफोरनो हरगोन। आरो बे आयदानि सायाव बादायगिरि बिथांमोना 3 निफ्राय 5 मिनिटनि गेजेराव बै आयदाखौ गेबें रिंसारथि गारां बाहायनानै फरायथिनानै जोंनो हरनांगोन। साबसिन बादायारिफोरखौ जोङो सा 80सो बिनिफ्राय सायख'नाय जागोन। जेसेबांखिनि बादायगिरिफोर थायो बिनि मादावनो 80सोखौ जोङो सायख'नानै बिथांमोननि साबसिन भिडिअ'फोरखौ जोङो बाथौ बिबुंसारनि गेजेरजों जोङो फोसावगोन। आरो बेनि उनाव नैथि राउन्डआव जोङो बै
सेथि राउन्डआव सायख'जानाय जि बादायगिरिफोर बिथांमोनखौ जों नैथि राउन्डनि थाखाय सायख'नानै बिथांमोननो जोङो खाफाल सायख' आनजादनि गेजेरजों मोनसे आलादा आलादायै आयदा हरगोन। बे आयदानि सायाव बिथांमोना बिनि मुल कनसेप्टखौ बिबुंथि लाखिनानै बेवहायबो 3 निफ्राय 5 मिनिटनि भिडिअ जोंनो दैथायहरगोन आरो जोङो साबजाथाव भिडिअफोरखौ बेनिफ्राय सायख'नानै आपल'ड होबावगोन। थामथि राउन्डआवबो बेबायदिनो जोङो मोनसे बयनिबो थाखाय कमन थिखानाय आयदा जों हरगोन। बे आयदानि सायाव बिथांमोना सेमिनार पेपार थियारि खालामनांगोन आरो बे सेमिनार पेपारनि सायाव बिथांमोना फरायथिनाय मोनसे बिबुंथि जोंनो भिडिअ दैथायहरनांगोन 3 निफ्राय 5 मिनिटनि आरो बे सेमिनार पेपारनि हार्ड कपिखौबो जोंनो सामलाय आफादनो दैथायहरनांगोन। बेनिफ्राय जि फाइनाल राउन्ड, बे फाइनाल राउन्डआव जोङो 10 बादायगिरिफोरखौ सायख'गोन होननानै थिरांथा खालामदों। बे 10 बादायगिरिफोरनिफ्रायनो जोङो मोनसे रियेलिटि श'नि गेजेरजों सायख'नायनि बेबस्था लादों। सेथि, नैथि आरो थामथि बान्था होनायनि बेबस्था लादों। रियेलिटि श'खौ जोङो रौतानि BICCआव खालामनायनि थांखि लादों। बे रियेलिटि श'आव गुबुन गुबुन माखासे हाबाफारिफोर एबा आयदानि सायाव बिथा खालामनानै बादायगिरिफोरखौ सायख'गोन। जेरै मोनथिना रायसननाय, आर'ज खन्नाय, लोगोसे लाइभ डेमनस्ट्रेसन एबा बबेबा मोनसे मोगथाङारि बेसादखौ लाबोनानै बिनि सायाव बिनि ओंथि बेखेवसारनाय बायदि बायदि। लोगोसे बेवहाय थोंजों सोंनाय फिन्नायबो थागोन। दा बेफोर गासै हाबाफारिनि सायाव बिथा खालामनानै जोङो बादायगिरिफोरखौ सेथि, नैथि आरो थामथि बान्था सायख'गोन होननानै सानदों। सेथि बान्थायाव जोङो नोगोद 7,500 रां फोसावदों। लोगोसे बेजोंनो बरायलाइ गांसे, आर'नाइ गांसे, दोहोरोम बिजाब गांसे आरो ट्रफि एबा ममेन्ट' गंसे जोङो होगोन, बेखौ थिरां खालामदों। आरो नैथि बान्थायाव नोगोद 5,100 रांजों लोगोसे बरायलाइ गांसे, आर'नाइ गांसे, दोहोरोम बिजाब गांसे, लोगोसे ट्रफि एबा ममेन्ट' गंसे बेखौ हरगोन सानदों। आरो बेनिफ्राय थामथि जि बान्था, बेवहाय नोगोद 3,500 रां, बरायलाइ गांसे, आर'नाइ गांसे, दोहोरोम बिजाब गांसे आरो बिथांनोबो ट्रफि एबा ममेन्ट' गंसे। बेनि उनाव साबायखर बान्था महरै जों 2 सायख'गोन। सेथि, नैथि, थामथि बान्था सायख'नायनि अनगायैबो साबायखर बान्था 2 सायख'गोन। बिथांमोननो नोगोद 1,500 रां जोङो होगोन। लोगोसे आर'नाइ गांसे, दोहोरोम बिजाब गांसे बेखौ होफागोन। आरो जिखिनि आद्रा थाबावनाय 7 बिथांमोननो जोङो गोसो थुलुंगा बान्था महरै दोहोरोम बिजाब गांसे आरो आर'नाइ गांसे बेखौ जोङो बिथांमोननो होगोन। दा बेनि अनगायैबो माखासे हाबाफारिनि जि सिस्टेमफोर, बै सिस्टेमफोरखौ जोङो खोब खम समनि गेजेरावनो फोसावनाय जागोन। बेखौ नोंथांमोना मोजाङै नायनानै बुजिनो हागोन। लोगोसे माबाफोर बुजिनो गोनां आद्रा थायोब्ला, माबाफोर सोंथि सोंनो गोनां थायोब्ला जोंनि नैबे गाहायाव होनाय जि कन्टेक्ट नाम्बार एबा जि जानबुं दं, बेवहाय नोंथांमोना फन खालामनानै मिथिनानै लानो हागोन। दा आसा फारिदों जे साफ्रोमबो जोंनि खाब जाथावना बैसोजों गोरोबनाय बिथांमोना बाहागो लागोन आरो जोंनि बाथौ धोरोमखौ फोसावनाय, फेहेरनाय आरो फोजोबनायाव बयबो मदद होगोन, बेखौनो आसा फारिबाय। आरो दिनैनि बे जि सुंद' फोरमायथिनाय बेखौ आं बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों।